Mayo? Bifang? Bifangसो? Thôi mà bà chân là mà nào? Nó phải biết sao nữa mà. Ang होनबाय बर' हारिखो Mà hơn này. या लागै फैथार ओइ हाग्रायाव खिनो हागोन आरामसे खिनो हागौमोन इया हाग्रायाव गिदिर सुद्रुबो Không thằng cái đèn nó nghe. Mà sao bảo cái ta lại? थरायनो हाखायो आं इखो एख माबा खालामा थरायनो हाखायो खालामा मानि खालामनो बै नों फैबालाय मा जानांगौ? खात्रा नंखायो लंपेन्टफोरखौ खोलैना लाब्रा मा फैयो थनजोबना देना मोसानाय फैसा गारनानै जिबनबो थैगोन फैसाबो मोननाय नङा हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय एंड मोइलार यूट्यूब चैनल आप लोगों को हमारे यूट्यूब चैनल में स्वागत करती हूँ। अभी हम जाने वाले हैं डबल डेकर ब्रिज। अभी हम थोड़ा सज धज के थोड़ा नागिन जैसे बन के थोड़ा चश्मा लगा के बहुत अच्छे से तैयार हो चुका है। अभी हम जाने वाले हैं। आप लोगों को बहुत अच्छा लगेगा, बहुत इंटरेस्ट होगा वीडियो। आप लोग जरूर से इन तक जरूर देखना। और हमारे साथ आप लोगों को पता ही है ना कौन है, बोरो हारी कॉमेडी किटी जे बोरो, और उसका बच्चा भी जाएगा साथ में। बच्चा भी तैयार हो चुका है और गंगाटापा भी तैयार हो चुका है। दिनै जोङो 35,500 स्टेप बाख्लायगोन गाखोगोन। इतना क्या बोलते हैं इसको, इतना मान इतना कष्ट होगा 150 क्या बोलते हैं उसको 350 100 चढ़ना उतरना का हाज है पहाड़ है। अभी हम जाने वाले हैं। सब लोग तैयार हो चुका है, किटी भी तैयार हो चुका है और अभी हम जाने वाले हैं। शिलोंग में है हम अभी, मेघालय में बहुत अच्छा जगह है। हम तो आप लोगों को पहले की ब्लॉग में पहले जो हम आया था मेघालय में हम रिव्यू नहीं कर पाए। अभी हम वापस से शिलोंग में आए हैं और हम वीडियो बनाएंगे, आप लोगों को दिखाएंगे। आप लोग हमारे साथ चलते रहिए। और हिंदी थोड़ा सा गड़बड़ होता है मेरा, आप लोग बुरा ना मानिए। वो इतना ऊंचाई और खाई है ना, उसमें जाना पड़ेगा। मुझे तो अभी पता नहीं है, मैंने यूट्यूब में सर्च किया था 3500 फीट्स माने स्टेप्स चढ़ना उतरना का है। अभी हम उस जगह पर जाने वाले हैं। बच्चा जा पाएगा ना नहीं जा पाएगा नहीं पता नहीं। दुबई तक नहीं बच्चा बोल रहा है मैं दुबई, तुम दुबई जा रहे हो क्या, ऐसा बोल रहा है। अभी हम जाने वाले हैं। आप लोग हम सारा सामान पैकिंग कर चुका है। अभी हम बोरो हारी की कार में डाल देंगे सब कुछ। हमारा तो बाइक है ना, अभी आप लोग चलते रहिए हमारे साथ। वीडियो बहुत इंटरेस्ट होगा, आप लोग चलते रहिए। लोगोफोर दायोथ' जोङो गाननाय जोमनाय गासिबो रेडि जाजोब्बाय। जोङो माने ओंखाम जानाय मानाय बेफोरबादि गासिबखौबो लाखाजोबनानै फैदोंमोन आरो। ओमफ्राय दायो जोङो डाबल डेकार ब्रिज होननायाव थांनो नागिरदों। ओमफ्राय ना दायो जोङो पुरा रेडि जाबाय आरो ना। ओमफ्राय गोबाङानो साननो हागौ बहुत इजि होननानै, किन्तु इजि नङा आरो ना लोगोफोर। माने गुबुन जायगायाव दस्रा जायगायाव ओरैनो थांनानैनो माने साजों सा नायनाया बहुत सहज, किन्तु जोङो फैनानै गोथौयै नायफैयोबाथाय माने बहुत खस्थ' आरो ना। थेवब्लाबो खस्थ'नि गेजेरजोंनो जों बे थांखिखौनो बेरायनायनि थांखिखौनो लाना फैबाय नालाय जोङो थांथारनांसिगोन। लोगोफोर दायो टप्ला टप्लि लाजोब्बाय आरो ना, नै टप्ला टप्लि लाजोब्बाय। दायो जोङो थांहोलांनोसै आरो ना, रेडि जाबाय नै। इसा माल माथाखौ दोनै जोब्बाय थुदो उपाय गैया। बे माबाखौ सिङाव गानना दोनबाय जिखौ जे गस्लाखौ खाथारनानै दोना साबा थाथोसै मबाइल दो फैसा दो थालाङाबानो जागोन। चलो चलते हैं। अभी हम बाहर आ चुका है और सारा सामान हमारे दोस्त के कार में घुमाई दिया। मा होनोमोनलाय
फैमाराखै आंनाव गोसोआव मा होनोमोनलायो मा होनोमोनलायो खुसादिया ना अ खुसाइदिया चलो चलते अभी हम जाने वाले हैं डबल डेकर ब्रिज इसको शिलोंग में खरीदा था लेकिन बहुत खराब है बहुत गरा गरा है वहाँ पर जाने से दर्द होगा इसलिए मैं उस मरम को ही पहन लूंगा मरम जूता को ही सो गाइस अभी हमारा जर्नी स्टार्ट हो चुका है अभी हम बाइक चला रहा है बहुत सा हाई स्पीड है अभी हम जाने वाले हैं आप लोग हमारे साथ चलते रहिए हमारे साथ किटी और साथ में उसका पति हम साथ आए हैं लेकिन मैं कार में बैठ नहीं सकता इसलिए मैं बाइक से आया हूँ हमारा गंगा टोपा पति और मैं और उसका फैमिली हम साथ में आए हैं लेकिन उसका कार है और हमारा बाइक है वही फर्क है लेकिन हम साथ हैं वाव बहुत ब्यूटीफुल कार है वाव बिराद मोजां खाने गारिया ओ माय गॉड थार ना बे थारखौ खात्रा नुयो खिन्थु दामिगानो जा बेलेग फरचुनार एख' मोजां नुवा आङो थारखौ बिराद मोजां नुखायो कात्रा सैमा दं बेथ'बा फानो खोमा फाननायसो इयो हाजोआव गाखोनो हागोन आरोना जोङो दा बाख्लायलायबाय ओरैबादि खाथारनाक जायगा मोनबाय बे ससेयाव फैनानै ओरैबादि थान्दा आखायानो माने बरफखौ जेरै दांबाथाय मोनो बिदि मोनदों दायो जोङो 500नि थाव सोलायबाय आरोना बेसेबां खरसा थाङो बेयावनो नायनानै ला जोङो मैया 1200 बेसेनिमोनलै 1282 नि सोनानै फैबाय आरो दा 500नि सोलायबाय आरोना लोगोफोर दायो जोङो थांबाय थानोसै सोखांबाय आरोना थाव बेवहाय लोगोफोर जा मोजां खाना बे प्लेसआव वाव अ माय गड मेगनजों नुबा बेलेग फिल फैखायो खिन्थु बे बिफांखौ जि समायना नुयोलै भगबान जोंनियावबो थानायमोनबा बिराद माने सोमखोर मिथिंगाखौनो माने समायना खालामथारो आरो ओरैबादि मोजां माने पुरा बागानसो आरोना लोगोफोर जि मोजां नुयोलै बिफांखौनो पाइन ट्रि ना मा होनो अ माय गड लोगोफोर भिउ देखो सर ओइनो फाइनालि मोनफैलायबाय बेबायदि ग्रं जायगायाव आयै बरिया नुखादो खिन्थु लाखि हो मायो मा जायगा केव्स मायो मिथिया बरिया सं जायगाया हागोन हाया नोङो हागोन हाया नैदि दिरुङाव थांनायखौ हागोन हाया इदि जालायो ओइनो दिरुङा नै इदोंनियानो ए भगबान हागोन हाया थाङां इखिजा थांबानो मोनगोन थौ नाङा हो अनलि नों बेसे होनदो ओमफ्राय नैयाव आरो आथिङाव खाथाबनानै बारजुमनाया इदि खोमा नामा ना फट'ल' दिखांग्रा नामा नोङाहाय हो ओइनो बारना हरमारदो नै खिन्थु इयाव जिप लेन्डिंआ नैयो इदि नङाथ' जिप लेन्डिं खालामनायनि खनसे जिबननि एखर रिस्क गैखाया नोङो इयाव लाइफआव खनसे खालामना नायनि खालामनो ओमफ्राय नों फैबालाय मा जानांगौ ओइनो नैनिफ्राय फैनाय जाथारिखौनो होनथारनाहाय नै न'निफ्राय फैनाय नै न' बोराइनिफ्राय फैनाय बा नुहुरलायाखै थौ लाइफआव खनसे खालामना नायनोसै बा सिवरथारनाहाय गामाम गोथौखा मिथिगोन आं आहारानो ओरै ग्रं दा जोङो थांबाय थानि जोङो दा थांगोन डाबल डेकार ब्रिजआव थांनि किटिलाङा मोनहैगोयानो माने बिदिनो मायबा दङलै थांगोनलाय बर' गामियाव थांगोन मायबा दङ थांनांगोन इनिफ्राय आरो नै बेलुनाव माबायाव जाम्पिंआव बारल'नायबो दों नै गथ'फोरनि ओइनिफ्राय बारना हरनाय नोङा नै सेबुदाव बारल'नाया गथ'फोरनिया इदि दं बन्द दा जोङो इयाव थांग्रोना फैनो ओमफ्राय फैनायावसो जोङो बहा हाबगोन बहा मागोन एख' गेरेन्टि गैया थांनानै डेस्टिनेसनाव मोनहैग्रोनानै ओमफ्राय फैनायाव
हाबबोबाय थानोसै मोनसे खात्रा जागोन खिन्थु बाय मबाइलावसो नुदोंमोन आं इखो खात्रा ना बा जानाय नङा ट्राय नायनोसै खनसे हो फैसा गारनानै जिबनबो थैगोन फैसाबो मोननाय नङा भगबान नाङालै आंनि भगबान इसोरखौल' खुलुमगोन आङो इसोर होनखायो आं थौ बिसानि न'आ जि साइजखा नै बा न'आबो इदि जानायमोनबा गागादबबा बरियाखा खिन्थु थान्दा थान्दा कुल कुल बिराद खमस्याव गोलैबाय लोगोफोर माने लामाया ओरै नालाय दिनैथ' माबाया थरायनाया एख' जायाखै दिनै नैनो मानसि बाहेर थांदोंमोन खात्रा नंखायो लंपेन्टफोरखौ खोलैना लाब्रा मा फैखो थनजोबना लादो देन्जारखाय मानसिखौनो हो बेनिफ्राय माने नै इसा नै ओइ बेयाव दोनथ' इयाव थां इसा माने गोबानो ओंखारदो जाहैबाय माने लामाया ओरैबायदि खस्थ' जाहोबाय आरो गोसाबो सलायनो हाया ओमफ्राय ओरै खायथा इनो खायथा फैबाय थाबाय नालाय माबायदि जाखो हो बाइकआव गाखोनो हागोन बाइकआव गाखोनो हो खर' गिदिंबाय हो ए भगबान लामाया इदिनो मोनो ओरै खायथा नालाय खाथि मोना ओमफ्राय जा गाहाय गिजा नाहरबाबो ग्रं ग्रं नुहुरो जा खर'आ गिदिंखांना होयो या डाबल जाहोयो खर' गिदिंदो हो इयो दहाय स्पिड ब्रेकाराव गाद्दावलायनाय लगायना होबाय थादो गोबानो मोजांसो गोबानो गाबना गाबोन मा गाबना बार थांनो इयो फै रायलायनायनि वाव बिउटिफुल प्लेस मोनबाय ओमफ्राय ना जों दिनै गथ' फिसाया माने काराव गाखोनो हाला आरोना ओमफ्राय ना गथ' फिसाखौ जों लाबाय नै गेजेराव सेबथाबनानै गोबानो ओंखारनाय मोनदोंमोन आरो गोबाथाराखै एसे दुरबल जागोन ना नङाबा ओंखायनो एसे बार जानो थाखाय जोंसो लाफाबाय ओमफ्राय ओरैबादि रेगिस्तान माथां जायगायाव मोनफैबाय जोङो बहा मोनहैगोन बिनि खुनु रहस्यआनो गैया आरोना जोङो दा थांबाय थानोसै मा खालामहैदो इनो मा मानसिलाय बापरे बाप दैमानि नाजारायानो दैदोनो खुरख' जानानै बेफोरबायदि जानाय ना मानाय बे दोदोरना बोरैबा गिलु बालु नुखादों ना गेजेरना गिलु बालु ना सोरबा बुमा खार'नि आतसा ओइयाव माने एलबाम लाग्रा जायगाया इनो ओइ हाखरावदि एलबाम लायो मानसिफोरा ओरै जालायनानै एलबाम लाफैयोमोन द्रनदो ओरै गोजौआव लानानै हाखर नुलायनाया गरं थालायनाया इनो खोमानै जायगाया खाथियाव थांना नायहैनो र' ओमफ्राय आरो नै खैजाबो नै सब इनो नै बायख्लानायानो गोजा नै सब बायख्लानायानो गोजा नाहरनाय ओइ खाथियाव थांनो जोङो दा ओइनो सिख्लाफोराव फट' सुट जागासिनो मालाय बिदिनो आरोना कार लानायनि बे माथो हारसिं जना दं इसोरलाय नोंसोरलाय माथो हारसिं जना दं कार लानायनि माबाया इदि होनदो मानदो ओंखारनो बादो ओमफ्राय जों आरो ओरैनो अट'मेटिक नुलांबाय थाखायना मोनसे एम्फौ फिसाबो थाबोआ जोंनि थाखाय लोगोफोर जोङो ओरैबादि डेन्जार खाटारनाक जायगायाव दंफैयो माने बेवहायनो लिरनानै दोनखादो आरोना सेल्फ लाइफ डेन्जार जन माननाय जादों इदि होननाया थपा गावबा गावनि लाइफखौ माने गावबा गावसो बासायनानै लानांगोन माने बेयाव बारथिंला बुरथिंला बैयाव खाथियाव थांबाथाय माने ग्लब थाहैगोन आरोना ओमफ्राय ना किटिया फैनो गोसोमोन ओमफ्राय ना ससेरा आरो दहायनो खिनो होबाय ओमफ्राय खियासै आरोना ओमफ्राय दासो आरो थान खिनो ओंखारबाय जाहैदों ओंखायनो थुग्रोदोसै इसोर होननानै माने जों बे जायगायावथ' बारे फैफिननो हाया नालाय फैनायावनो नायखाना थांनि बेफोरबायदि गोसो जादों आरो दाखालि जिहेतु जों खेबसे फैनायाव जोङो बेफोरबादिनो मेंनाय बानायजोंनो माने जायगाफोरखौनो बेरायस्लाबजोबनो मोनासै बिनिखायनो एबार बुजिबाय आरो माने खस्थ'नि गेजेरजोंबाबो नों नायनानै थां अब्लासो नों मेम'रि हिसाबै न'आव थांनानै नुहैफिनो आरोना लोगोफोरा आङो बेफोरबायदि वाटारफल दं होननानै सानहराखैमोन आरो ओइ दलंनिफ्राय बेफोरबायदि वाटारफल दं होननानै सानहराखैमोन खिन्थु वाटारफला डेन्जार साफा जानानै दं नै वा डेन्जार एनो खवा ग्रं भगबान ओमफ्राय नै खैजा नै आरामनो माने बिराद साफा वाटारफल जानानै दं नै बा वाव दा किटिया ओइ खोनादो बाबु नोंसाबो आखा थाबायो नुनो नायनो
Mini waterfall dongलाय नामा यावबो बा बरिया साफाखायनो दैया साफाथार सं ओरैनो बरफ नामायो गुफुर बरफ फाना दंलाय नामा अबेयो ओइ सिंनि माबा मोनसे नेटखार जादों नै गोजानै तामाम गरं फिसा-फिसायैनो नै गरं गोजा आरो दैमायानो नोंजाबाय लाखै आरो सोथोंना गोलैगोन नुबाय नै बोरैबा माबा एन्जर गरं खुरनाय धुन्दुर खुरनाय बादिसो धुन्दुर खुरनायफोर बायदिसो जाजोबना दं सनै इ बुस्थुआ नेचारेल बानाय खालामनायसो खोमा माने भगबाननि सोरजिनानै गालांनाय बियो नेचारेल आरोना आंनिखौ इयाव माने बेनार होना दोननाय नुदोंमोन ओमफ्राय माने इ जायगायाव जों फैनो होनना फैयाखै आरो ओमफ्राय नै वाटारफला नै गोजासो फाय नोंजाबाय मालाय नै गारि सुगासिनो नै मालाय फ्रि स्टाइलाव ओइ नैयाव नै बहा देन्जार साफायनो नै खैजा हाबनानै खैजा ओंखारलायनो हागोन खैजा हाबनानै ओरै ओंखारलायनो हागोन इयो मिथिंगायारि माबा सोरजिखानाय मिथिबाय जोलपुरि थानांगौमोन इयाव अ खालि वाटारफलखौ नायनोखै बेफोर हासं बर'आनो गोजायैनो आं होनबाय बर' हारिखौ इयालागै फैथार ओइ हाग्रायाव खिनो हागोन आरामसे खिनो हागौमोन इया हाग्रायाव आथुर जायाबालासिनो साला बे गुसुथार नामालै जै आइ बिमा गंगा देबि ओइ तामां गुसु दैया जां दांनानै लेथ्रा नङा मा लेथ्रा जालाबायनो जां गुसुथारना हाय वाटारफल लायनो जाबाय सेफ लाइफ डेन्जार जन डेन्जार नै इसेल' दै बोहैना थांनाय माबायानो वाटारफला माबायदि जादों नै ओइ आं नाहरनानै नालिखै ओइ साइडनि नायदो आं इदिया नाहरनानै नङा जै भगबान इदिया नाहरनानै बायखाबो देन्जारथार जायगायानो ओइ बा बोरनारदोनो ओइ इखजानिफ्राय इखजानिफ्राय नायनोफाय फिलायबा मोनहैखागोन बे दैलैखै भगबान डेन्जार जागा जाना दं दा बर्थमान दैलाङाव बेफोर माखा ओरै दै जाजोबो ना दैलाङाव फैना बरिया साफा नुगौ खोमा गुसुं आइरन जोंनि माइनक्राफ्टनि बायसा माइनक्राफ्टआव नोंसिया नुहुरो नै इ दा इफोराव आरामसे खिनायामोन इयो नै बरिया साफा नुहुरो नै इखिजा नै ओइ सिङाव जना थाहैनानैबा नै ना खाथारनांगौमोन इयाव डेन्जार मा जायगा बायो मा इखिनि जायगानि नामखौ आं मिथिया जों माने नुनानैसो ओरैनोलाय बर'नि एलबामफोराव नुथिंबाय थायोमोन आरो इयाव मोसालायनाय ड्रन शट लालायनाय ड्रन शट बाथाय बिराद साफा नुयोना इखो दैज्लां टाइमाव ना बरिया खिन्थु जायगाफोरा नुफेराखैमोन मोजां दा फैन्टास्टिक फट' लानो नोंखौ नैयाव कहाँ जा रहे हम लोग कहाँ जा रहे कहाँ हमें क्या पता oh my god beautiful फैयै फैनानै जोङो फाइनालि 2 किल'मिटार थांबावनांगौ आरो नै 2 किल'मिटार लिरनाय दङ इयाव माने ओजोंहाय लामा दङ आरोना ओमफ्राय ना किटिमोनखौ आन्दायगोन होननानै जोङो बेवहाय नेथ'लायबाय आरोना लोगोफोर दायो जोङो थांबाय थानोसै फैबाय इसोरो इनो टु लिभिं रुट ब्रिज डाबल डेकार जायगाखौ जोङो मोनबाय आरोना फाइनालि लोगोफोर जोङो मोनबाय माने एसेल'सो जायगा आरोना बेयाव हमस्टेनि माने बागै एसे फोरमायना होनाय दं सोरनोबा जुदि हमस्टे नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन बिदि होननानै माने मा होनोमोन बिखौ फाइनालि लोगोफोर जोङो मोनबाय आरोना हमस्टेखौ बेयावनो मोनसिगोन ओमफ्राय दायो जोङो मोनफैग्रोदोसै मा जायगाया इनो नामा इमा नै ट्रेकिंनि सिगांनो माने मेगि जाग्रोयो जाहैबाय सोरबा बे आरो रायनायाथ' दहाय फुंनि आलुजों ओंखाम रुनायमोन बेखौनो खालामफैबायनो सम जाबाय होलाय इना जायो देसुन जिबाबो जाय सोलियो मानसियानो ओरै मोखां जरनाय
माने उदैयाव माबा मोनसे थानांगौल' होननानै जाय मानसिया मिथिनानै ओरैबायदि अबस्थायाव फैबाय लामा सामा ओंखाम सोमजानायनि अबस्थायाव फैबाय होनबा हो माने माबासो इयो माने एनार्जि लादो आरो फुल एनार्जि नांगोन ना मानो होनबाथाय इयाव 3500 स्टेपनो खोनानायाव दायो लामा ससेयाव थालाङोबा थालांथो जोंहा थांबाय थागोन जना थाथियो ओमफ्राय नोङो फैनायाव फैफिनबानो जाबाय जना थाबाय था नों जों मोनफैयाखै माने आरो हायोबा सोमनानै जाखायसै गथ'फोर ओंखारदो ओमफ्राय जों आरो एखिजा मेगि रुदो मेगि जानानै ओंखारलांनोसै बेनिफ्राय बहा मा नुहैयो नायलांबाय थानोसै दानब ना दानब नुबाय ओंखाम जाखांना आरो मेगि जाबावबाय नै हे भगबान जानानैसो देहा जाखुमानाय स्टाइलाव जादों जानानैसो देहा ना फागाय फागाय जागासिनो बेखौ जाखांनानै थांनोसै स्टेप गाखोनो बाख्लायनो जानो गोनां गैयाबा आरजिनो गोनाङानो गैयामोन संसाराव मिथिबाय नों दाइलग मारनानै आंनासो गोलांजोबसै नै नायख'नायसो बेथ'लै जाग्रोना लानि लोगोफोर जोङो दा थांनो ओंखारबाय खिन्थु आं नोंसोरनो मोनसे बुस्थु खोन्थाहैग्रोनि दै गोथौ खिन्थु इलाय मा बुस्थु माइ मिल नामा हान्थुफोरा लोर लोर मावखाबायानो नै दानो जिबलाइन दंमोन नै नैयाव जिबलाइन दंमोन नै हे भगबान नै इमान गोथौ जिबलाइन ना माल बोखांग्रासो मालै माल बोखांग्रासो इयो हान्थुआनो गोरा गोरा साखाबायानो आंना थौ दा जोङो ट्रेकिंखौ जागायनोसै जोंनि थांखिसिम सौहैनो खार'नै सोर माबे ससेयाव थाबथागोन बेखौ रावबो एख' बुंनो हाला आंथ' मिथिखागौ थराय माबाया संसाराव थालांखागोन होननानै लामा ससेयाव थालांखागोन होननानै आं मिथिखाबाय बेखौ थांनायावथ' आरामसे ओंखारलांबाय थागोन फैनायाव जेनेखवा अबस्था जागोन भगबान जागायबाय जोंना जार्निया मामोन ओमफ्राय बावगारबाय थायो आङो डाबल ट्रेकार डाबल डेकार माने आंनिया बेम्बु ट्रेकासो फैबाय माने बेम्बु ट्रेकजों सेमानो मथा मथि खिन्थु इयावबो जुदि बेम्बुनि माबा थानाय होनबाथाय बेम्बु ट्रेकानो जागौमोन खिन्थु इयाव दानि प्लास्टारनि सिरि गोजा भिउ पइन्ट दङ इयाव नै इमान थिया नुबाय नै फिस्लाय लानानै गोलैलांबाथाय मोनहैखागोन गुदियाव डाइरेक्ट खर' मोनहैखागोन आरो ओमफ्राय नै बेफोरबायदि गथ' माखा गन फानो इयाव इसोरो सोरनोबा जुदि गननि गोनांथिबाथाय गन लानानै थांनो हागोन आरामनो ओमफ्राय नै बेयाव भिउ पइन्ट फिसासा भिउ पइन्ट दङ नुहुरा नुहुरा मालखौ नुहुरा नुहुरा बेनिफ्राय मबाइलफोरा गलांगोन दै गोरामखा ब्रिजखौ नुहुरा नुहुरा ब्रिजखौ नुहुरा नुहुरा अ माथो माबा नारनोसो नागिरबाय थायोलै रायजो दंबावो सं गुदियाव सिङाव माथो रायजो दंबावो ए भगबान गोजौआव दंफैनोना जोङो वा डेन्जार रायजोफोर आलौलायदों बिखिया मामथियानै बाबावै नै ओरैसो लाखानांगोन नै लाखै मोजां नायै नायै थाबायदो बोरैबा जुदि फिस्लायनानै गोलैफ्लांबाथाय ग्रेद ग्रेद ग्रेदल' लांगोन बेखौ मिथिबाय स्टेपआ अबेबा लिरनाय दंमोन खोमालै गैया नुवाखै सानासै बेसेबां ओंखारबोखोथाय संसार सिन्था गैया दिखांना लाबग्रानि जगार दंखायो जुदि सोरबाफोर थाबायना लाबनो हायाबाथाय नै बिसिना खालामना दोनखादो आरामनो खिन्थु 3000 नांखागोन थाबायनो हायाबाथाय 3000 नांगोन नै बे बिसिनायाव उन्दुना फैनो खारनै बे बिसिनायाव उन्दुना फैनो खारनै 3000 नांगोन मिथिबाय लाबगोन मानसि दङ 3000 नांखागोन बेखिनिखौ फरायनाखौसो दायो बामनानै लाबोनांसिगोन मा आरो सिङाव इथे खनोबा माबानानै फाफ्लियाव बाननानै लाना फैयो आरो जुदि सोरबाफोर जुदि थाबायना फैनो हायाबाथाय गाखोबोफिननो हायाबाथाय माबायाव नुदो आरो माने नोंगोना नोङा खिन्थु मबाइलाव नुदो आरो इयाव इ बिसिनाखौ नुनानै आङो नोंगोन होननानै भाबिना थाबाय माने माबाखिनिखौ बामनानै लाबोमारोना जिबनाव ओरैबादि रिक्स लागासिनो दं खिन्थु बेम्बु ट्रेकनिखौ रिक्सआ इयाव एसे खम
एसे खम माने बोरैबा दिन्दां दिन्दां लेथ्रासिन ओरैहायसो आरो खिन्थु बुस्थुआ ओरैहायसो नै ओरैहाय फोर ओरैबादि गिथावना माने ग्रं ग्रंसो आरोना ओरै ग्रं माने बुंनो नाङा दायो माने गथ'खौ सासे हमना लाखादो ओरैबादि रिक्स ओमफ्राय ना इजों हमलायलायदो आंहा ओमफ्राय हमथाग्रायानो गैया मा जाबावगोन दालाय थरायनो हाखायो आंखौ एख' माबा खालामा थरायनो हाखायो माने आङो एसे मोख्रान नांगोन बाथिं बाथायाव एसे बारा नालाय आंखौ एसे माने हायनाय बायदि मोनो आरो इसोरो ओमफ्राय हमथालाया आंखौ माने खाफा हमनानै ओजों खेथि लाबो ओरैहाय नै उपाय गैया आरोना फाया इमान गोजान जायगायाव जोङो खस्थ' खालामनानै फैदो जोङो बे जायगासिम थाङाबा जोंनि प्लेनआ एख' साक्सेस जानाय नङा जोंनि एमआबो साक्सेस जानाय नङा जों एख' गलानो जानाय नङा साक्सेस योर गोल फकास योर गोल गाइस टारगेट योर टारगेट फकास योर गोल चलो हो माब्रै अबस्था एनार्जि ओरैबादि हाजो हायेन जायगायाव मोनहैनांगोन जोङो हायेनाव मोनहैनो दैमायाव पुरा दैमा बोहैनायाव मोनहैनांगोन जोङो जों मेंबाय दा ओमफ्राय ना बिथिंजाय इसोरो माने एनार्जियानो गैलानो ओमफ्राय रेडबुल लोंनोसो रेडबुल बायब्रबलायबाय आरो ना उपाय गैया 130 थाखा होनानै बायदो खासेथ' केक बायलायबाय आं होनखादोंमोन ना दहायनो बायनानै ला होनना 100 थाखानो गाखलायाखै रेडबुल लोंबायानो ओइ 100 स्टेपआनो बाख्लायाखै ओमफ्राय ना रेडबुल लोंबायानो नामा लोंगोन नों लोंगोन नों लोङा आं सिटिं लोंफेराखै लोङाहाय माबा गोखासो मोनो मा जाखो भगबान हानद्रेदानो थाङाखै सं शिलं बेरायबावना सिगां आं एख' जायाखैसो लाबग्राया थाङाबा बुंफ्लांगोन लामायाव दे रेबुला रोंना हो जिंदगी कुछ नहीं तेरी मेरी कहानी आंसो गाबदों माने एबार आङो गाबनो ओंखाराखै एबार केटिया गाबगोन नाय नैयाव इमाजिन खालामनो हागोन दै जोङो गाहायाव दङ ओमफ्राय बिसोरो गोजौआव दङ गुंग्रा सुरुबोगासिनो सिरि गुंग्रा सुरुबोगासिनो नङा नों गाबाथो नोंहानो माबाया मेजेमा खमायखागोन 1 किल' थांनाय 1 किल' फैनायाव 1 किल' 2 किल' बेखायनो आं नोंसोरखौ जुथा गानजानो लुगैदोंमोन दहायनो मिथिबाय ओमफ्राय नै इमान थिया लानांदां मबाइलखौ बा खेनसु नोंसोरो थैबायलै बम बोलना दहाय एने kuat cia मोनसे आरो नै मोनसे दंबावो नै फोरबायदि आरो स्टेपआ सोरबा फैखांनायफोरा मिथिबाय इयाव माने बहुतता मानसियानो फैबाय नालाय बेखायनोथ' खावसे मिथिखायो नोंथांमोनाथ' मिथिखायोआनो सोरबा फैखांनायफोरा नै गोदो नै खैजामोन खोमालै स्टेपआ इनो नैफोरबायदिमोन खोमा गोदो सिगाङो खोनादो ओइ स्टेपआलै गोदोनि पुराना स्टेपआ इनोमोन खोमा इनो देन्जारसिनमोन सं गोदोनि पुराना स्टेपआ नै खैजारियै गाबमारगोन ना मागोनलाय मानसिया गोसो सिङाव बिराद गाबगासिनो खिन्थु मोखाङाव गाबनो हायाखै लासिनानै बुंग्राया खोमालाय दे गोदोनि पुराना स्टेपजों जोङो ओंखारनो मोननायबाथाय थरायना देन्जार जागौमोन मायो मावदो मावदो हो मावलायदो गोदोनि पुराना स्टेपजों ओंखारनो मोननायबाथाय देन्जार जागौमोन बाब देन्जार र' जथ'यावनो बाख्लायना नै देन्जार मिथिगोना गोदोनि पुराना स्टेपआ नै थरना नै खैजा नै दोरै बाख्लायबोयो ओमफ्राय नैयाव दन्दर दंलाय नै दन्दर यावबा मानि दन्दरमोन ओमफ्राय आरोबाव नै नोरैहाय ओरै देन्जार थियामोन हले ओमफ्राय नै गाहायाव जेनो गवा ग्रं नै ओइनो मोनफैनो रोंला दाबो एने गवा थिया नै नुबायना बा सिखायबोगासिनो नै सिखायबोगासिनो आरो इयाव जनानै एने गवा मोजां बुस्थु नुहुरदों आङो माने पिलौ मोनसे वाटारफल जागासिनो आरो ओइनो नै
नै बिराद साफा माबा स्टेप माबा माबि दंलाय सहैनो माया I love you. बा बिराद साफा वाटारफल जानानै दं आरो दैज्लां बोथोराव बिराद साफा नुगोन इखो नै तामाम गोजानाव खिन्थु बाबा ओइ दा जों लाखै लाखै जागायलायनोसै यात्रिखौ बिराद मोजां जायगा मोनफैबाय नै थान्दा कुल बिफां साया बिफांनि गेजेरजों ओरैहाय सेर थांनाय बा बरिया जादों नै आंनाथ' हान्थुआसो बोलांबाय थाबाय एबार हान्थुआ बोदोसो नै गाहाय नालाय स्टेपखौ बोलांदोसो हान्थुआ थाबायलांनो इमान गोजौनिफ्राय थाबायबोदों नै खमथि नङा नै 20x जुमनि गोजान बाबा ओइ बारासो दंबावो गोरलै गथ'फ्रानो इयाव गाहायाव मोनसे गामि न'खरथामनि गामि दं जाहैबाय ओमफ्राय इयाव स्कुल दंनो ओमफ्राय सासे मास्टर दङ मास्टराबो साथा लायै थाबायना फैगासिनो आरो दिन द'नो सात्र'फोरदो नै बाबुनिख्रुइ उन्दैसिन गथ'फोर ओरै फिसा इमान खाव थाबायबोदो बिसोरो नुबाय माने जाय बुस्थुआव सोलिबाय थायो इयाव एक्सपिरियेन्स थायो मास्टराबो इयाव सानफ्रोमबो जुदि फैबाय थानांगौबाथाय खमथि नङा टाइम सफैनांगोन इयाव आरो हान्थु सानायनि खोथा दं गाखोलाय ओंखारलाय हान्थु सानायनि खोथा दं बोरायनायाव थैलांगोन इयो माने जेरैबायदि सानदोंमोन इफोरबायदि नङा लोगोफोर माने ओइ ससेयाव ओरै बाख्लायबोबाय ओमफ्राय ससेयाव माने गामि गेजेरजों हाबलांनांगौ आरो नै नुबाय ओरैहाय न'खर दङ ओमफ्राय ओरैबो न'खर दङ ओमफ्राय इनो मालाय फुल बिबार माने गार्देन रखम खालामजोबना लालायदो इनो न'खरसेया नै माने गामि गेजेर हाबफैनांगौ इयाव माने न'खरबा ओरैनो न'खरब्रै न'खरबासो न' दं जाहैबाय ओमफ्राय इयाव नै ओमफ्राय माखासेया इयाव संसार जानो हानाय नंला होननानै खारबाय खोमाफोरना ओइ साला सरकारि नैफोरबायदिनो माखा आंनियाव संसार जानो हानाय नङा होननानै खारबाय खोमा साइबि फरायना लाखै फाय गाग्राया फिसा दारा बयद'थिया नै बाबा ओइ हे खारान्दोसै नासो गाबथारानो गिदे सुद्रुबो गेजेराव फैनानै नै थाइसुम खुसिया माने इसोरबो बायनानै नांफानायखाय आं बिराद मोजां मोनदों गासिबो दहायनिफ्रायनो जों सोंगासिनो 40 मिनिट 30 मिनिट आरो नै दखानिया होनबावबाय 50 मिनिट 30 मिनिट आधा घन्टा नांबावो होननानै ओमफ्राय नै बोरायबायना हाग्रा गेजेराव बेफोरबायदि थाइसुम नङालै बोरायबाय माला प्रभु जिन्दाबाद दाबो मोननो रोंला भगबान एनेखवा हाग्रा गेजेरजों हाबबोबाय नै थरनाया तामाम गाहायाव मोनहैबाय नै ओइ एसे गोसा नङा र' लाखै हागना लाखिदे औ थुथार लाखै बारा गैला दे इमान गोथौआवबो साला न' खाना थाफैनानै माबोरै संसार जादों सरायना हो आदत से मुजबुर होननायसो जाहैगोन स' मायो बबेनिफ्राय वाटारफल ओंखारफैखोलाय ओइनो नै बबेनि वाटारफल इयो मानि हजों गरंनिफ्रायसो ओंखारबोदों दैया तामाम साफा नुबाय जों नायनाय नङा जों नायनाय बेफोरबायदि नङाना ओइनो नै रायजोफोरनि नैयाव इमान गोथौआव न' लुना दंफैयो ओमफ्राय इसोरनि लामाया बबेजों जागोन ना बोजाबा एस्रा लामाफोर दङ फोरना जोंखौसो इदि थाबायगारनो होखो ना माखो ना लकेसनखौ इखौल' माबा खालामना दोनदो नामा हो भगबान जुदि बेलेगजा लामा दंबाथाय आं नोंसोरनो खोन्थागोन बेलेग नोंसोरफोर थगायजानो नाङा जुदि बेलेग लामा दङबाथाय जिबनाव आरो बेफोर थगायजानाय नंला आरो खात्रा खिन्थु जिबनाव बिराद गेदेर एक्सपिरियेन्स माने जिबनाव एक्सपिरियेन्स माने खात्रायो हान्थुनि खारनाय खात्रायो खात्रा देहानि खारनाय नाबो बे जायगायाव फैनो हानाय नङा दे दाथ' जों फैदो ओमफ्राय मोनफिना सायाव माने देहानि खारनाय खात्रा नङाबाबो हान्थुनि खारनाय बिराद खात्रा गाखोफिननायावसो जों भाबिगासिनो माबोरै खिन्थु जोङो जोंनि थांखिखौ होसोथारनांगोन फकास इयर गल होननाय मोनसे बाथ्रा थायो नामा ना सयदीप नोंनि थांखियानो जोंखौ मोनहैसिगोन फकास इयर गल होननाय इमान गोथौ जायगायाव इमान मोजां संसार जानानै इमान समायना गामि खालामनानै दोनदो भगबान नै इयाव दखान गंसे दं
ओमफ्राय नै गामिया ओइफोर माखानि बेफोर माखा बोजाव लामा दं खोमालै भगबान जोंखौ ओरैनो थगायगारखो ना माखो ने गामि माखा इफोरो होथरना जोंलाय थगायजागोन ना माखो बोजाव लामा दंमोन खोमा मोनफैनायालागै उदियालागै ना फैयै फैनानै गामि भितराव हाबफैबाय जोङो मेन माबाखौ जायगाखौ दाबो मोनाखै एरनेखवा खस्थ' जाबाय जिबनाव बाप बावै हान्थु गिले गलां गुदुं जादों बाप एरनेखवा गुदुं जादों थरनानि नामा माबायदि जादों आथिया साजोबबायलै आदा सासुबाय फैलाब नुखायो मानसिखौ देन्जार नुखायोना भिडिअ बानायनायनि एनारजियानो गैला लोगोफोर देन्जार खस्थ' इमान मोनबाय फैनायाव जस खालामना फैबाय आङो इमान थिखिनि बिजौनिफ्राय फैदो जोङो इमान थिखिनि बिजौनिफ्राय फैदो जोङो ओमफ्राय इखिनि खामानिखौ नों फोजोबलांखाबा माबायदि मोनगोन गेजेर ससेनि फोजोबनाया फोजोबगोन ओमफ्राय भिडिअखौनो बानायनो हायो भिडिअआ मेटार नङा बाय दायो थांनानैबाबो भिडिअखौ बानायलांगोन नोंथांमोननो जोङो फारसेनिफ्राय खोथिलांबाय दं माने जे जाय बुस्थुखौ खोथिनांगो बेफोर आंहा खोथिलांगासिनो आरो जोङो दा जोङो गाहायदो थांनांगो ना गोजौजों थांनांगो इखौसो आन्दायफैबाय जोङो गाहायखैजासो थांनांगोन जोङो मानो होनबाथाय गोजौ गैजासो जों गाखोआ नालाय गाहायखैजासो नै गथ' माखा सावथार सं फावरि खालामना दं सं हाय इ मोखाङा जानाय गथ'नालाय देलांना देला दिखा Pardon, this way. Breeze. Upper. No, this way. Just not. Yeah. Anda itu nanti itu sini. Iya. Kayak भगवानानो जोंखौ Senang gitu nih keser. Senang karena aku bosan nantang batai. Nengge anda ikan, cuy. Double trip mari pindangan nih, apa pindangan nih? Dan senang sih nih, kau nih. Tostas step kusung ya double trip mari pindang baik. भगवाना जोंखौ बासायबाय दं Sini kusung jasa. जोंख्लांलायखादो जों सानजारि इखि गोजौ गोलै मानो जानो होननानै खस्थ' फैनानै इमान गोजानावसो टिकेट फैनांबाय नामा जोङो ए बेथो नै वेलकाम टु मा दं इयाव नाय नै वाटारफल दं फिसा ओमफ्राय बुरजा मा दं 30 मिनिट्स 1 आवार ओमफ्राय नै 1 आवारालाय अबेयाव ओइ गोजौआवनो मोनहैगोन नामा 1 आवारा ओमफ्राय नै डाबल डेकार ब्रिजआ बेयाव थाङो जोङो दा ओमफ्राय वाटारफला 1 आवारनो ओमफ्राय ओरै 30 मिनिट्स दुगैग्रा ओमफ्राय बेसे ना टिकेट नांलाया Tiket. How much? Turnaनाय फै ब्रिजआ इनो आलै फै दंबावो यो डेन्जार मानसि दंबावो संनै थरनाय होननानै बे थरनाय लैनोआनो बे नै मायाव दै माबा जानला माला ओमफ्राय ब्रिजआ नामा ओइ ब्रिजआ इनो आफाय इनोलै डाबल ट्रेकार रायनो बबे साखाय मोनसे क्लस di बे सिंथि मोनसे ओइ इनोल' नाया मानो मोनफै माथो ओजोंफ्राय नुवा नै मोनफैबाय माने सिमेन्ट थांनि सिमेन्टबा थांबाय नोलाय वा डेन्जार खात्रा फैनाय थाबायनानै नङा आं नैजानिफ्रायसो नायग्रान्दो खनसे मोनफैबाय जोङो जायगायाव नै थरना नोङो थां थरना नाखौ नुनानै थरायनाया जेनेखवा जादों मोखां गोजा जाजोबलायदों नै नाखौ इनाया फिसिनाय नामा नाखौ नुनानै बोरै मोखां गोजा जालायदों नाथुर जालायदों नाखौ हमनो नाथुर जालायदों जेन हमनो मोनगोन होननाय रखमसो खाथ्रानि नै लानजाय गोजा तामाम गेदेर ग्रास काट ना माइले दा नै जोङो जायगा लागि मोनफैनानै दंथ'यो दा माने रानस्राव जानानै दङ माबाया ओमफ्राय खिन्थु दैज्लां बोथोराव बिराद खायमा जालायो खाथ्रा दंफां ना मा नालि ओइ मा जों ना जों मन्दिरफोराव दै खुलुमो बट बिफांलै मा बिफां इयो बेट ना बट बिफां थु बिफां होनो आरो बुरजा लांलाय दिनै दे थांनाय थाबायनाय नैयाव गाहायाव फैग्रो ऊपर वाला बंद है क्यों इसके लिए 50 रुपया दे थाबायबो थाबायलां थांबै थाबायलाङाबा नोङो मा रोंथ्रालै गथ'लाय बा खाथ्रान्दो
देनाय मोसानाय नामाहा ओजाब दङ ना डेन्जार फाय बायदि बाय इनो फट' दिखांदों खोमा दाय गाखोन फाय फैथ' नोङो दाय गाखोन इखौ फट' दिखां इखौ फट' दिखां जानो ग्रो नेबाय दं फाय गोजौआव गाखोनो हाखैनो ओइ गोजौखौ मानोबा फट' खालामना दोनदों गाखोनो हाखै मायो बिफां बिफांसो दे फैदो नोङो बाय फट'खौ दिखां जानो ग्रो नोंसोरखौ बाय नेबाय दं बिसोरा नै गरं खुरलायनायफोर बायस'ना होबा थैबायलै माने रोदा गोजा आरो माला नै रोदा खाथाब दोनजोबनाय माबोरैबा बिफाङाथ' गोरायानो लैयो मावगुलायदो नै थाबायनायाव सोरबा हमदोलै होननानै फ्रि आगारना होबाथाय खम बारसोमगोन थरायना नाखौ हमदोलै होननानै बुंबा खम बारसोमगोन नोङो ओइनो मालाय फिल्ड लागासिनो नै मोनफैनानै बा दे मिनि लोगोफोर बे जायगायावनो ओरैबादि जस जानानै फैथारदों आरोना माने नेचारलि बियो बिफाङा इफोरबायदिनो हेबनानै दलं बायदि जानानै थादों आरो माने एसे हेबनानै होदोंमोन खोमा ओमफ्राय ना इफोरबायदिनो माने बेफोरबायदिनो जालांबाय ओमफ्राय इखौनो बयबो मानसिफोरा नायनो फैयो आरोना बे जायगायाव मोननै मानिना नै मोननै ओइयाव बानायहांदो नामा बानायहांदो लासैसो जायो इयो बुहुत लासै बियो 10 बोसोर माबा 20 बोसोर टाइम नांगौ थारमाने 100 बोसोर माने नेचारलि हारसिंसो जालांनांगोन ना हेबना होनायनि थ्रुयै ना हेबना नोङो जेनेबा फिसा रोदाखौ हेबबाय बे हारसिंनो मोदोम हरथाबलांनांगोन नै बिफां फांसे इयो माने बैदि रोदा फिसा फिसा जायो नालाय ना नै इदि रोदा जायो इखौनो नायनो फैबाय आरोना जों बाय Ini klip. Boom. Này thằng này. Wah ini. Semua nak berarti ke. Kamera nuai di bawah. Nih tak mampu kayak ini. Nih siapa lana aku bilang susah kemen. Tak salah. Tuh kagen di ni betul le. Pokoknya nung basela. Sorna barang hanggelo lang ano sang pinanggo. Ha? Oksigen meni belas dua lah. Tidung. Mentam lo step gakhdo bhagwan. Khayta step gakhnaंगो. Nei no singniफ्राय जोङो नैयालागैल' मोनथामल' step गाखोदो. भगवान प्रभु गैला